Halo लोगोफोर जों न'आव थांनो थाखाय ट्रेनाव जबाय आरो ना एक्चुअली जों मिया हरावनो जदो आरो मिया हरावनो हरनि 11टा बाजियाव ट्रेन दङमोन जोंना बकारुनिफ्राय ओमफ्राय फैयै हराव हरसे मोजां थांबाय बेनिफ्राय आरो सोरांबायबो आरो ना सोरांनानै दा जों उथिनानै जना दोङो हरसे उन्दुनो मोनासै आरो ना नै सिटानो जोंना जा फिसानै सिटानो स्निल'मोन आरो बेनिफ्राय जोङो कुटलु नहीं उठा सकता यार रखो इसे उठाना है नहीं बैठो इसी में जा खस्थ'नो उन्दुबाय आरो बेनिफ्राय आरो दा जायै लोङै उन्दुफिनगोन आरो उरुनो हायासै कुटलुआबो जागा नांगो जों आरो आं उन्दुबा आरो कुटलुखौ उरुख्रेबजोनो थाङो ओंखायनो उरुनायानो जादिया हराव बिदिनो थाबाय आरो कुटलुआ जादों न'आव थाङोखाय बिराद फुरथि आरो ओमफ्राय हराव आङो ब्लगखौनो खालामनाय जादिया मानो होनबा जा तारातारि फैनाय जाबाय आरो ना ओमफ्राय आरो एसे लेटबो जानो हाबाय मानो होनबा जानाय लोंनायफोरखौ न'निफ्राय संखानानै लाना फैदोंमोन आरो ना ट्रेनाव मोजां जानाय मोना नालाय ओंखायनो हाखु दाखु ओंखारनायावनो माने फैनाय समायाव बिराद हाखु दाखु जादों आरो ना न'निफ्राय ओंखारबोनायाव ओंखायनो आङो ब्लगखौनो खालामासै मैयायो ओमफ्राय नै दिनैसो स्टार्ट खालामबाय आरो ओलै जों जनाय ट्रेना माबा दैयानो मुथिंफोराय गसोबाय मा गखो ओभारफ्ल' जादोंलै दैया टेंकिनि दैया ओभारफ्ल' जादों नै लोगोफोर जोंनि ट्रेननि ओंखामा नैखो सिलिगुरिनिफ्राय ओंखामखौ लाबाय आरो ना ओमफ्राय नै पुरिफोरखौ न'निफ्राय बानायना लाबोखादोंमोन नैबेखौ एकदम बरियानो बेदर फिसा हानानै फ्राय एवना लानानै फैदोंमोन आरो जानोसै आरो गोथावनो बे कुटलुनि आरो आंनि थालि सासे बिथिं जाबाय नीचे में क्या है घर का चिकन जूस वाला है यार लोग तो मैंने नाटक खत्म ही नहीं होता है ना तुम्हारा जागा सालायनो नायनि जों फैनाय लोगो ना खायदा माला देरला आथिं सोंना जना थाबाय जों सा लोगोफोर जाखां लोंखां जबाय न'निफ्राय ओंखाम माने पुरि संखानानै बेदर संखानानै लाना फैनायखाय आराम जादों आरो ना माने बारा एसे खस्थ' जायाखै थेवब्लाबो ओंखामखौ माबानिफ्राय सिलिगुरिनिफ्राय बायना लादोंमोन आरो ना एसेल' दाउदै आरो माबा संख्रियानो गैया संख्रियानो नाङाखै दै ब्रु थेवबो ओंखामा मोजांमोन आरो ओंखामखौ ओमफ्राय न'निफ्राय संना लाना फैनाय बे बेदर गोरानदो बिदिनो जाबाय आरो बिदिनो गोथाव जादों खिन्थु बेदर गोरानाथ' हरसे बासि जाबाथाय बिराद मोजां मोदोमोना बिदि जाबाय आरो मोजां न'आव थांसिगोन माबोरै मोनदों नोंथाङा दुखु नांदों न'आव थांनायाव थांनाबो लाब गैया मानो होनबा साननैसोल' थानो मोनगोन साननै थानानैनो आङो फैफिननांगोन इउनिट जयनिं खालामफिननांगोन दा आं न'आव थांबाय दोङो बिसोरखौ बेटाखौ आरो बुरैखौ न'आव दोननो थाखाय ना आं पस्टिं जासिगोन ना क्वार्टाराव आं थायाबा हारसिंनो बिसोरनिया एसे प्रब्लेम जाबा लोमजानाय साजानाय जाबा सोर नायनो बेनि थाखाय इसोर दा न'आव थागोन साननैसो गोदान इउनिटआव थांनानै क्वार्टार मोननायनि उनाव बस देखते हैं नहीं ले जाएंगे इस बार लाङा इस बार लाङा माबा बेसेबां आरो 1 बोसोरनि थाखाय आरो मा लांफिननो लाङा होनना बुंदों जोंखौ लांनाया साननैजों लांनो खारबोगोन क्वार्टार मोनबाय होननानै क्वार्टार मोनबाय होननानै साननैजों लांनो खारबोगोन लाबलिया नोंसोरा न'आव थाबानो जाबाय बार न'आव था साननैसो आंबो 1 बोसोर हारसिं थानोसै न'आव थानो मोनबाथ' जों आरामखौनो मोनगोन न'आव थानो मोनबाथ' जों आरामसो मोनो 1 बोसोरनि आङो ओंखामफोरखौ खुहाबथारलिया मेसनिखौ होननानै लोगोफोर गलमासखौसो मोनबाय माने मोनहैसिगोन आरो दा हरनि 11टा 11:30 12टाबो जानो हानाय आरो मोनहैनायाव थेवब्लाबो थांनायाव बिराद मोजां नांदों आरो ना मानो होनबा नै बे मोननै सिटखौ मोनदों आरो साइडनि मोननै सिटखौ मोनदों आरो ना ओमफ्राय बै साइडनिखौ मोनाखै बै साइडनिखौ मोजां नाङा आरो बिथिं साइडनि नै मोननैखौल' मोजां नाङो सानि आरो सिंनि मोननैखौ मोजां नाङो आरो लोगोफोर इ साइडनियाबा खानै खाथाम मानसि जबाथाय एसे डिस्टार्ब जायो आरो ना बेयावबा मोजां आरो थ' नै बुरैया खस्थ' मोनसोबाय बहुत ये भी
Kasih muri dari ini Bwraiya. Kota taga, kuri taga. Kuri taga, 20 taga una laga per maba manda jahal muri. Kasih jahal muri dari ini. 20 taga. Kuri taga मतलब 20 taga. Okay, welcome. 20 টাকা লোক खाओ बेटा तुम भी मुरी खाओ मामा के साथ नहीं मुझे ये पसंद नहीं क्या नहीं खाएगा ठीक है कैसा है अच्छा तो है इतना सुंदर मुरी मुरी यार मसला मसला लगाय नहीं है ना ini bagus dia butuh ya बुट माखाम नांगौ ओइ नालेंखरबो होदो जांसन बरियानो जानो ya अकेले अकेले झाल मुरी खा रहा है गोथाव जा रहा हारसिं हारसिं जाबाय थानो यम्मी है बढ़िया ठीक है खाओ हम लोग नहीं खाते हैं सब हमें अच्छा नहीं लगता है बेकार लगता है तुम क्या कर रहे हो माय डियर ये हम लोग खेल रहे थे कुटलू ना कुटलू मोबाइल हरम बा खाओ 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 बेटा खाओ जा भाई कथाओ बढ़िया Tidak anda. coba Tuh. sabar kuna tuh sabarannya हो गया खा ले sih kan lagi ber hari saya ada sana saya ke gem nenoyo थांनाय खेबसेयावबो 2 मा थानो मोनदोंमोन आरो ना माबा थांनायाव एबारबो 2 मा 3 मा थानो मोनगोन आरो नि बिराद मोजां मोनदो बोरायखौ गारनानै आलासि जागोन ना दोखो दोखो आलासि जागोन एबार नयाव थांगोन बिमानि नयाव जासोना लानानै मोटी जाना थागोन आरो खासेया आलासि जानो बहुत आलासि जानो गाहाम मोनहैगासिनो न'आव थाबाथ' आरो बुंनाङा आरो बारा थांना मोना ओरैनो बुङोसो आलासि जानो थांगोन होनना खिन्थु न'आवनो थानो गोनां जायो खालि बुङो थ' इसोरखौ आं एबार गारना फैसिगोन लोगोफोर लाबलिया आङो न'आवनो था नोंसोरो दुइ माखानानै लर लर लांनो फैगोन माबा आरो हारसिं थाबा बोरैबा नाङो जोंफोरा फेमिलि मेम्बार जेब्लानिफ्राय जादों बेचेलार जानो गाहाम नाङा आरो लाइनाव थाबा मा हाल्ला हुल्ला नाइट डिउटिफोर डिस्टार्ब खालाम मालाबा फुङाव डिउटि थानायफोरा डिस्टार्ब खालाम बेबायदि हाल्ला हुल्ला जानायखाय लाइनाव बारा गाहाम नाङा आरो मोजां नाङा आरो थ' फेमिलि मेम्बार बा गावनि इस्सा मथे जा लों जि इस्सा बेखौनो बनायना जा बेनि थाखाय गाहाम नाङो आरो फेमिलि मेम्बार बा बियनसो मा बियनसो खायनो लुगैदों आरो खायनो लुगैदोंबाबो लाबलिया गावनि बारायदों थायाबालाय रुखांबाय आंनिया नों उरुइलायदो Bwraiya ट्रेनाव जनानै लेपटपआव इदिट खालामबाय दोङो मा खालामबाय नोङो बिदिबो जायो इदिट खालामग्रादो खासेया इनै हेलौ बेटा क्या कर रहे तुम नै ने खासेया लोगो मोनबाय इयो लोगोदो गेलेबाय दोङो जाबाय इदिटा ट्रेननि ट्रेभेला बहुत बोरिं ट्रेभेल आरो मा खालामनो साननै गाहाम सानथाम गाहाम लायो लोगोफोर क'क्राझार मोनफैबाय हेल' बेटा क्या मजा अभी लोगोफोर मोनहैसिगोन बाहायल'सै आरोना लांबाय होमबा क'क्राझार बारबाय नोंसोर ओइलै आइमोना फन हरबाय दोङो जोंखौ लांनो फैगोन बिसोरो स्टेसनाव ओंखायनो हरनि 12टाबाबो लांनो फैयो आरो बिसोर जोंखौ स्टेसनाव ओंखाम ओंख्रि संखाजुबना फैबाय आरोना आइया माने ओमफ्राय दा जोंखौ लांनो फैसिगोन आरो बिसोरो आरामसे फै गारिया हावा दंना गैया गारिया पाम्प दंना गैया लो गारदोला दा लोगोफोर आइमोना जोंखौ लांनो फैगोन आरोना ओंखाम ओंख्रि संखाजुबना दोनना फैबाय गोथावनो ओमफ्राय दा हरनि 12टाबाबो बिसोर जोंखौ लांनो फैगोन आरोना स्टेसनाव आइबो फैगोन बाबाबो फैगोन थांनांगौ जानांगौ उन्दुनोल' नांगौ आरो बास जोंहा कामाख्या स्टेसन मोनबाय नै ओंखारनोसै Kabar Kamakya Station मोनबाय जोंना खारनाय जाबाय नाय बेगा मोनसे ट्रलि बेग मोनसे जोंनि सिगाङाव मोनसे उनाव मोनसे लानानै दुखु बेटाया आरो इनो Bwraiya मोनफैबाय लोगोफोर
सासेया बेगा बिराद ओलोरथोर नालाय ओंखायनो सासे पुलि लानो गोनां जाबाय थेंग'नो हायासै पुलिया माथिं माथिं लाना फैखोबा मा रास्ता बिलाय लोगोफोरनो गारिया मोनबाय मानसिफोरा खासेबो गैया यार यार नजदीक है दुनिया भर का ऐसे फालतू में घुमा दिया आपको लेकर चलें चलिए आपको चलना नहीं पड़ेगा पीछे करने का क्या मतलब आप कितने झूठ मूठ पे यार 2 मिनट का काम है झूठ मूठ का है मेहनत तो आपको ज्यादा लगा ना पापा अभी कहाँ गया देखो ढूंढते हैं अब वो गेट में इंतजार कर रहा होगा हमको चलो ढूंढ के आते खाना पे जैसे यही है मानसिफोरखौ नागिरना मोनले गारिखौ नागिरना मोनबाय महारखौ बिसोरो कहाँ गया ए अभी मिल गया बेटा अभी मिल गया हाय बेटा आ जाओ अबू के साथ बैठेगा क्या तुम हाँ बा गाड़ी में तुम सुन मोनफैबाय लोगोफोर फैयै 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 हरनि 1 बाजि फैबाय आरोना बापरे जा मेंबायलै बा कुटलु मालाय साइकेल गोदाना सेथ्ला गेजेरावनो मालाय दिहुनना दोनखादों बेनो साइकेल गोदान कुटलु